Sekedaba. Agni gwdan video nontonku गासिबो फरायना लागोना जाबाय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो फुरा एन्जय खालामदो आरो नायलांबाय थादो बिदिब्ला अमा बेदरखौ मोजाङैनो रुनानै लाखाबाय हासबेन्डआ संगोन आरो दिनै संथोंसै नैयाव मा दं राजानै खांख्राइ दं बेयाव नै माने जायोथाय मैथाखौनो मोनाखै दायो सुखांबाय दिनै हासबेन्डआ संगोन आरोना ओमफ्राय रुटि बानायगोन ओमफ्राय आं मा खालामनो राजाजों गेलेसिगोन आरो ओमफ्राय दसे रुटि नाना होग्रोनि मायाव हाबना दं नै बेलाय बिसिया नै A B C D E F G आइजौ मानसिनो नै आरो लानसारनो बैसागु बोथोरावलाय नै राजानै बैसागु बोथोरावलाय दुष्ट नङालै नै दासालि फिथा दासालि फिथा आं दायो ओंखाम जानो थांसै हासबेन्डआ जाखांबाय आरोना ओमफ्राय आं राजानो ओंखाम दौग्रोदोंमोन दायो आं ओंखाम जागोनसै भिडिअ लानोसै हासबेन्डआ भिडिअ थायासै आरोना नै ओंखामा रेडि जाखाबाय आरो खुरना लाखाजोब्बाय ओमफ्राय बेदरखौ हायथ'वाखै आरो हायनोसै आरो मा दायो नै जानोसै दायो जाना लानोसै आरोना आङो ओंखाम गोथावानो अमा बेदर गोथाव जादों लोगोफोर नै दायो रुटि जानोसै आं सिरि जालांसै आरो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोरा गोथावखा लोगोफोर हासबेन्डआ संदों आरोना ओंख्रिखौ गोथाव जादों दायो आं बिदिब्ला जाबाय थाग्रोनोसै दायो जाखांनानै दसे टिभि नायबाय आरो नायगासिनो दायो ओमफ्राय हासबेन्डआ खामानिनि थाखाय दसे डिउटि गोलैबावदों हराव गोलैयामोन आरो दिनै साहा लेंहरदों ओमफ्राय हारसिं जादों